खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। थारैनो बाथ्राया सैथो, जेराव राव दं बेवहाय हारिमु दं। जेराव हारिमु दं बेयाव रावबो दं। बे बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो आफादगिरि मनलाल बसुमतारी बिथाङा। बर'नि गुदि बाथौ धोरोम आरो समाजारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों निउ बासबारि गामिया। क'क्राझार जिल्ला कारिगावनि साहा थानाय निउ बासबारि गामिया गामि आरो ओनसोलनि गासै गुदि बाथौ धोरोमारि फोरबोजों लोगोसे साननो हनो गोरों मेलेमजिबिफोरजों लोगोसे लाइमोन फरायसाफोरखौ लानानै जयै निउ बासबारि गामिया गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै मिरु गुदि दुलाराय बाथौ आफादनि लोगो आफादगिरि मनलाल बसुमतारीजों लोगोसे मिरु दुलाराय गुदि लाइमोन आफादनि मनिन कुमार बसुमतारी। बिथांजों लोगोसे आरोबाव बाहागो लाबावो माइनाव मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि रतिमा बसुमतारी बिथाङा। दा जोङो जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु गुदि बाथौ आफादनि सिङाव जोंनि गुदि बाथौ बोलि होग्राफोरा माखासे बेले बेजे सोमजिनायखौ मोनसे स्र' खालामनो थाखाय आवदां हालामाव थानाय गासै बुद्धिजिबि मेलेमजिबि आरो सानसुमै धोरोम सिबिग्रा बेखौ ज' खालामनानै दिनैहाय 14 मार्चआव नैहाय मेलेमजिबिफोरनि मोनसे सावरायमेल, बे सावरायमेलाव जोङो फुंनिफ्रायनो खालामबाय आरो फुंनि हाबाफारियाव जोङो फिरफिला बिरहोबाय, जोंनि बाथौनि फिरफिला बिरहोबाय आरो गोजोननि थाखाय गुफुर फिरफिला बिरहोबाय। लोगोसे गोदोनिफ्राय सिबिनानै बाथौ सिबिनानै जोंनि आजै आजौ आबौमोनहा थैलांबाय आरो बे सिबिनानै दिनैसिम जे फोथांनानै दोनबोदों जोंनि आजै आजौमोनहा, दा बेखौ गोसोखांनानै जोङो रुंसारिफोरनि मुङाव बिबार बावनाय, लोगोसे जोङो गासै बाथौनि जिथु मावनाय, बे मावनायखौ जोङो माब्रै जोंनि धोरोमारि मावनाय बेखौ जोङो माब्रै साबना हामना खालामनो हायो बिनि सायाव मेलेमजिबि सावरायमेल बेखौ लानाय जादों आरो माखासे गारजेनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल आलादा आलादायै खुंनाय जादों। दा जोङो भबिष्यतआव जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ बोरै धोरोमारि बिथिङाव जोङो खाथि सोमोन्दो लाखिनानै भबिष्यतआव धोरोमखौ माब्रै फोसावलांनो हायो, फेहेरलांनो हायो आरो माब्रै जोंनि गथ' गथाया धोरोमखौ सिबिनानै बोरै सैथो साननानै बोरै जोंनि फरायनायखौनो होन, खामानि दामानि गाज्रि हाबा हुखा मावनायनिफ्राय बोरै जानगाराव थायो, हामा होननाय जिनिसखौ जोंनि धोरोमखौ सिन्थिनानै जोङो हामा मावनो हामा, जानो हामा, लोंनो हामा बेफोरबादिखौ बुजिनो हानाय जोङो जोंनि गथ' गथायफोरनो बोरै गियान होनो हायो, दा बिनि सायाव जोङो मोनसे बे सेमिनारखौ खुंनाय जादों। आरो भबिष्यतआव जोंहा निउ बासबारि बाथौ गौथुम हिसाबै गामियाव जोंहा मोनसे खेराइ थानसालि दङ। दा बेहाय जोंनि बे फोथारनि साखाथियावनो जोंहा न' गंसे दङ। जों बेहाय दानफ्रामबो पुर्निमायाव जोङो दख'ना थावसि, दानफ्रामबो पुर्निमायाव जोङो दख'ना थावसि बा आगर गैयै दख'ना आरो गोजा ब्लाउस हिन्जावफ्रा बेबादि गानो आरो हौवाफ्राबो बेबादिनो गामसा गोथां आरो गस्ला गुफुर गाननानै जोङो फुंनि समाव बयबो जयै आर'ज गाबो आरो लोगोसे जोङो बेहाय सावरायनाय जायो जे जोंनि गामियाव बा जोंनि खाथि खाला समाजफोरा माब्रैहाय जोङो धोरोमखौ दैदेनलांनो आरो माब्रैहाय जोङो मुलुग दरबाराव गुवार फेहेरलांनो हायो, बे सायाव जोङो सावरायनाय जायो। थिग बेबादि सावरायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंबो नैबे जिहेथु 14 थारिख मार्चनि दिनैहाय बे गोथार सानाव जोङो मोनसे सावरायमेल लादों। बै बादिनो जोङो सावरायनायनि गेजेरजोंनो दिनैबो नैबे मेलखौ जोङो बयनिबो बे जोंनि आवदां हालामनि बयनिबो हेफाजाब आरो मदद मोननानै बे
हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। नोंथांमोननि जे थानसालियाव माबाफोर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनखांबाय नामा? दा जोंनि बे थानसालियाव खेराइ थानसालियाव जेबो सरकारनि भाबै जेबो अनसुंथाइ मोनाखै। जोङो जे बे थानसालियाव खेराइ थानसालियाव मोनसे न'मा न' लुनाय बेयो जोंनि रायजो राजानिफ्रायनो गरसे गरनै दान दक्षिना खालामनानै जोङो बेखौ लुनानै लादों गंसे न'। आरो दा जोङो मासिक बेहाय पुर्निमायाव खुलुमो। दा बेहाय जोङो थाइसे थाइनै दान होनानै खुलुमो। बेफोरावनो जोङो एखमबा बे रांखौनो जोङो साहा पानि एखमबा लोंनाय जायो। लोगोसे जोङो बेखौ आन्सलिकआव हरनो थाखाय जोङो माखासे फान्ड सिस्टेमावबो दोननाय जायो। सरकारनि सायाव माबाफोर खावलायनांगौ दं नामा? दा सोरखारनि सायाव मोनसे बेनो खावलायनाय जोंनि निउ बासबारि बाथौ आफादनिफ्राय जोङो सिगाङाव बाउन्डारिजों लोगोसे मोनसे न'मा न' बेखौ जोङो बिख'नाय जादोंमोन। दा बेयो जोङो गासिबो हा हुनि माखासे डकुमेन्टसफोर बेखौबो हयथ' हरखांबाय, खिन्थु गुबुनाव सरकारा हरदों। जोंनि निउ बासबारियाव जोंनो हरनाय जायाखै आरो। गोजोननाय मोनदों। बे जायगायाव आं फैफिननो मोनाखैमोन निउ बासबारि हिसाबै। बेहाय आंखौ हांख्रायहरनायनि थाखाय आलासि हिसाबै हांख्रायहरनायनि थाखाय आं खोब गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै गुदि बाथौ धोरोमनि थाखाय जोंहा गोबां सांग्रांथि मेल लानांगौनि दङ। बे गुदि बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोङो बर' हारिखौ गोजौ फारसे दावखोलांहोनो हागोन आरो मोनसे खौसेथियाव लाबोनो हागोन। आरो बे जोंनि बाथौ धोरोम गुदि बाथौ धोरोम सिबिनाया बर' हारिजों सोमोन्दो दङ, थुनलाइ जौगानांगौनि खोथा दङ, रायजो मोननांगौनि खोथा दङ। बेफोर गासिबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जोंहा मावनांगौ गोबां दङ। थुनलाइया गेवस्रायो, मोनसे धोरोमखौ बेस खालामनानै लिरनाय थुनलाइयासो गोजौ थाखोआव थाङो आरो बयजोंबो गनायजानाय जायो। दा ओंखायनो जोंहा दासिम बर' हारियाव थुनलाइ गेवस्रानो थाखाय गुदि बाथौ धोरोमखौ बेस खालामनानै लिरनाय गेदेर गेदेर जोंहा बिजाब गैया, गोथार बाथौ बिजाब गैया। दङब्लाबो सुंद'यैसो लिरनाय दङ। बे जोंनो थोजासे नङा। जों थोजासे खालामनायनि गेजेरजों 8 सिडुलाव जिथु बर' रावा हाबबाय, दिनैसिम राङावबो लिरजायाखै। राङाव गासै 15थाल' लिरजादों, नाथाय 7थायानो लिरजायाखै। बिनि गेजेराव बर' रावाबो जों राङाव लिरजायाखै दासिम। दा नैबे दुलाराय गुदि बाथौ आफादा मावनांगौ गोबां हाबा दङ। दा बेखौ लानानैनो हयथ' बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनैनि सांग्रांथि मेलखौबो लानाय जादों। बे खोब गोजोनथाव आसा थिदों। बिनि गेजेरजोंनो दा माखासे गोबां बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बिथांमोना सांग्रांथि जागोन, आं बेखौ सानदों। बिनि गेजेराव जोंहा मावनांगौआ जाहैबाय लाइमोनफोरनि दङ, माइनावफोरनि दङ। माइनावफोरखौबो जोंहा गोबां धोरोमनि बागै गियान होनांगौनि दङ। बिथांमोनहा माइनाव हिसाबै जिहेथु लायो, जेखौ बुङो बेखौनो लायो। जोंनि हारिया जाहैबाय सिम्पुल गोसोनि मानसि। सिम्पुल गोसोनि मानसि हिसाबै जों जेखौ नंगुबैखौ जेब्लानाखि फोसावगोन, बे फोसावनायखौ जेब्लाबो लानायनि गेजेरजों हाबाफारि मावगोन। बयबो जुदि लाइमोनाबो जुदि मावो, माइनाव आफादाबो मावो, गागि आफादाबो जुदि मावो मोजाङै जोंनि धोरोमनि बागै, अब्लानो जोंनि बर' हारिया गोजौ फारसे गेरेमसा हारि दानाया जाफुंसारगोन होननानै आं सानो। गोजौ फारसे गेरेमसा हारि दानाया जाफुंसारगोन होननानै आं सानो। सार, आथिखालाव माखासे लाइमोनफोरा गावनि आंगो धोरोम फारसे गोसो होनायखौ नुनो मोनला। बे समाव मा बुंनो? बेथ' समनि थिननाय। बबेबा समाव बेबायदिनो जायो, नाथाय बेयो थाथायनाय गैया। गासै जिनिसानो सौदावनाय दङ। सोदोबा जेरै मोनसे जायगायाव सौदावनानै फिन गिदिंफिनो, मोनसे समाव गिदिंफिना उफाय गैया। मानोना जों बेबायदिजों थाबाय थानो हाया। बेबायदि जुदि थाबाय थायोबा जोङो जोबस्रांनायनि लामायाव। जोङो धर्मजों जेब्लाबो सोमोन्दो थानांगौ। धर्मआसो जोंखौ कन्ट्रल खालामो। बे धर्मआव जों नांथाबफायाबा जोंनि गोसोआ आवसारि जायो। बे आवसारि जानाय गोसोखौनो हमथानो थाखाय जों धोरोमजों नांथाबबाय थानांगौ। आरो बे धोरोमा मा जानांगोन? जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो
सिबिनाय खुलुमनाय आसार खान्थि बाद खान्थि बेफोर गासैबो मानिजोबोब्लानो जोंनि धोरोमा गेवस्रागोन आरो बेखिनियानो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256